हावा थांनाय बायदि नै आंनि बिरियानि संनायानो केसारिसो जायो नै बिरियानि नङानो पुलावनो नाय आं संनाय बायदि बिरियानि सं ओरैबायदि दिसे आथा आथा फ्रोम फ्रोम नायो देखायगासिनो दे नाय केसारि नङालै मिथिबायना केसारिसो जायो आंनि संनाया माबायदि जायो नाय नाय देखायगासिनो आङो आयु जानि माबाबो हाथफ्ला टेस्ट जाखादों आथा आथानो जोसायानोसै लोगोफोर चिकेन बिरियानि नै मान टेस्ट वा ओमफ्राय ग्रेभिबो बानायबावदों नै ओह नाय माबायदि जायो जोङो नाय नै ये तो मेरा प्लेट है भाई ये बावै ना जा गोथाव जाखायो ओरैबायदि टेस्टि बाबा सोरबा सार ना टेस्टि हुआ जोसा ओंखामानोसै फ्रोम फ्रोमा था थानो नै आंनि बिरियानि जोंनि बिरियानि बानायनायानो जाया ना आंखौ बुंहरगासिनो थायो बानायना जानाय रोंगौब्ला बेफोरबायदि नाय नै आंनि बिरियानि बानायनायानो केसारिसो जायोनो नै केसारिया इदि जायो सोरबा नाय केसारिया बिब्दि जायो सोरबा सचिन बिरयानी खाएगा नहीं खाएगा सर हाय खाएगा नहीं खाएगा ये बताओ शिलोंग में कितना रुपया 15 रुपया ये एक में 15 रुपया नींबू इतना महंगा हो गया 2 में 30 रुपया कोई मानेगा 2-3 साल बाद तो सोनार का दुकान से लेके आएगा ग्राम का हिसाब से काट के लोगोफोर जय हिंद बिरयानी चिकेन बिरयानी जालायनोसै बानायनानै मोनसे माबायाव नारेंआव 15 टाका सरिचे और बाकी सामान का है चिकन समीर काटेगा समीर मैं काटना या आप काटना काट देगा समीर मैं नहीं काटेगा भाई ये काटेगा हाँ आप काटो मैं गर्दन नहीं काटेगा बाकी पीस तो बना सकते हैं बाकी बिरयानी बनाएंगे हो जाएगा इतना में कौन सा कितना किलो चिकन 5 केजी होगा 5 केजी इतना ओके उसको काट कूट के तो कम ही हो जाएगा वो अराबो जोंनो बाबायलै दोनै बिरयानि बानायनायदोंमोन जोबोद बुरजा बिरयानि दोनै नाथाय प्रब्लेमा मा जाबाय गथ'फोरा नै बिरयानियाव आं होनबाय बेदरखौ गिदिर गिदिर गोदा होनना बे माइरं ओंखामजोंनो गोमाजोबसिगोन मा होनना बुंनो आरो नै सेस बिरयानि बानायनो गोनांब्ला मा बेदरा गिदिर गिदिर जानांगौ नै बेफोरबायदि खालामनो हाबाय मा जाबावनांगौ अराबो धुङा थै जालालै दिनै बिरयानि आंना बेदरानो सेस पुदिना दुनिया उयु नै गासैबो रेडि जाखाजोब्बायमोन नाथाय बेदरा गाज्रि खालामनो हाबाय गथ'फोरा बेदरखौ थै अरबो फोजोंनो हाला सहस नालै रान्दिनि जानाया ना ओंखाम संनानै रान्दिनि जानाया सहस बाथ्रा भगबान अरबो जोङा माबो जोङा जोंबाय हा जोंबाय नोसै सालाय बिराद बुरजा बिरयानि बानायगोन दिनै अराबो बेनो गोदाव सोरावसो बेयाव न'आव ओंखाम थाब मोनजायाबा रागा जोङोलै हा ओंखाम थाब मोनजायाबा न'आव रागा जोङो नै संग्राफोरासो मिथिगो जानायावलाय जागोन बुरजा दिनैनि बिरयानिया करी पत्ता मिर्चन बिलाय
ओरैबायदि गोथाव जाखागोन लोगोफोर बिरियानिया आथा आथानो माइब्रा ओंखाम बायदि। 3 किलो प्याज, 1.5 किलो प्याज। चिकन कितना लेके आया? चिकन भी होगा 3 के 5 किलो मेरे भी बोला। चावल कितना किलो? चावल 2.5 किलो माइरंग, 3 किलो बेदर, 1.5 हो जाएगा। 1.5 केजी प्याज, 3 किलो बेदर, 2.5 किलो बिरियानी माइरं। बेखौ मोजां मोननो नांगौ। बेनिफ्राय नायदो बेनि टेस्टखौ। हाइजें आरो सामब्राम गुफुर टमाटर 1 केजी टमाटर रखा हुआ ना इसके लिए। मिक्स पुदीना भी पुदीना को भी डाल दो। पत्ते में डालने के लिए थोड़ा रख दो। ऊपर डालने के लिए डाल दो पुदीना। पत्ते के लिए डाल दो थोड़ा। तो बस बुड़ जाना तो कपड़ा देना क्या करते हैं अच्छा ಅದು ಕರಿ ಬಂದಾಗ ಕರಿ ಗೆದ್ದಿದೆ ಇಲ್ಲ ನಾನು ಪಾತ ಮೊತ್ತ ಚಿಂತ போட்டுக்கறாங்க ತಿಳ್ಕೊಂಡಾಗ சொல்லியாச்சு ನಾನು ದುಮ್ ದುಮ್ ದುಂಡಿ போட்டுக்கறாங்க ಇಷ್ಟು ಬಂದಿದ್ದು ಇದು ಕರಿಗ ರೈಸ್ ಮೊತ್ತ ಇವಾಗ ग्रेवी में हमको चिकन नहीं मिलना चाहिए चलेगा। चलिए ನಾನು ಅಪ್ಪಾಲ मेसलो ना रोल नहीं चाहिए चलो बिरयानी चलो चलो बिरयानी नहीं पीस खाने को चलेगा। बहुत ज़्यादा हो गया इसका पकड़ना। ऐसा पकड़ना इसका बहुत ज़्यादा हो गया। कच्चा है अभी वो नींबू चलो पकड़ना थोड़ा ज़्यादा है कच्चा। दही डाल दिया, ये घी देसी घी सत्यानाश हो जाएगा भाई। बिरयानी से बना के खाते रहेगा तो थोड़ा कच्चा हिला नीचे हो जाएगा ना ऊपर पर लेकिन बहुत जाएगा ना। घर में आओ देसी घी जो पाट जैसा बहुत बड़ा चार्ज लेकर आ रहा उधर के क्या जाए हवा ठंडा रहेगी। ऐसे कि पूरा बाहर है
बर्तन रखो सर, बर्तन को रखो। या जाबाय देना वो चाट देना। सायाव माइरङा गोथां खानायावनो बिदि होबाय बे सिंनिया सिंनि थाबदो मोनसिगोन, गोजौनिया गोजौनि थाबदो लासै लासै मोनसिगोन खमसे खम आधा घन्टा बिदिनो मोनसिगोन अरखिजो।